प्राइभेट स्कुलाव सोखानाय गथ'खौ सरकारि स्कुलाव लाबोफिननो मा गोसोजों बबे रावजों बुंनो हाखो नों? हिन्दु आं जोंनि न'खरनि हाल-सालखौ साननानैसो बुंदों। नोंबो आंनि खोथाजोंबो सोलि। नोंनि खोथाजोंल' सोलिनो नाजा। हौवा माहारिया गोजाननि बाथ्राखौ साननानै बुङो, नाथाय हिन्जाव माहारिया ससेनि बाथ्राखौ साननानै बुङो। आंनि फिसाया जाम्बा जानांगौ। सोरकारि स्कुला माबायदि, प्राइभेट स्कुला माबायदि मिथिखानानैबो माबायदि राव बाहायबाय थादों नोंलाय? सरकारि स्कुल, प्राइभेट स्कुल गासिबो एखे। प्राइभेट स्कुलाव फोरोंबाल' जे लेखा गोरों जायो बे नङा। बेफोर गासिबो गावबागाव गोसोनि सायावसो सोनारो। मोनफ्रोमबो बिथिंनि साननानै नायनांगौ हिन्दु। प्राइभेट स्कुलाव फोरोंनानै गावनि गोसोखौ गोजोननाय लानो हागौ, नाथाय जोंनि बर' मिडियामफ्रा फरायजायैनि दिन थैलांनो हमबाय। बेफोरखौ एसे साननांगौ। बर' मिडियामा जुदि थैनानै थांब्ला जोंनि जाथियानो थैनानै थांगोन। नों बोरमा साग्ला। मालाय गिदिर गोलावफ्रानो इंलिस मिडियामाव फोरोङोब्ला जोंहा मानो फोरोंनो हाया? नों सासे बुरबकसो, गावहा फिसा सासेखौनो फोरोंनो राहा गोथे नालाय ओंखायनो जानला मोनला बुंलाबायदों। है बिदि नङाब्रा हिन्दु। जेखि मिडियाम फराया मानो बयबो रोङो, नाथाय आं जाथिनि सेन्टिमेन्ट गोनांखाय एसे बिदि सानफ्लाङो। नों जाम्बा। जाथिनि सानै सानै हायलांबाय थादो नोङो। मालाय सालाकफ्रा जाथिनि खोथा बुंफ्ला जौगालांगासिनो। नों बायदि बुहुत जाम्बा ग्राजुवेट लेभेलाव थाग्रायालाय मा बुजिनोसै? फोरोङा बुंहाय। हौवानि खोथा लायो हिन्जावा बारा थिग जाया दै। जाम्बासियानि खोथाखौ सोर लागोन? गिख' अलसिया गैजारोङिनि रावाबाथाय बिदिनो गिलुं गिलुं, ओरै थांहां ओरै फैहांखा। जिबौबामोननि बेयाव सौबा गाराय जागोनदां, बेयाव सौबा गाराय जागोनदां। सानैनो सेस। थु।